फर्मेल लानाय बे बेलायाव नोंथाङा मा फोरमायनो सानो? गिबियावनो नैबे चेनेलखौ नायगिरि रायजो राजा गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ आं जासिग्रोनाय थाबाय। दिनै आङो प्रेस मिटनि गेजेरजों बेखौनो बुंनो सानदों जे आङो जि बाथ्राखौ बुंगोन सैथो बाथ्राखौ बुंगोन आरो जि बाथ्राखौ आङो बुंगोन रायजो राजाफ्रा रिपिट सानखांनानै गोसोखां बै समाव जेब्लानाखि बिटिआर एकर्ड जाजेनाखैमोन बिनि सिगां मा जाया आरो दिनै मा जागासिनो दं बिनि बादै आङो सैथो बाथ्राखौ बुंगोन। बिथांमोना थने थने गोसोखांफिन आरो बिथांमोनखौ आं बेखौनो गोसोखांनो थाखाय दिनै आङो बे प्रेस मिटआव आं जिरायनाय जादों। गिबियावनो आङो बै समाव जेब्लानाखि बिटिआर एकर्ड जायैनि सिगां जोंनि दानि बे सोलिबाय थानाय जि इउपिपिएल सरखार बे इउपिपिएल सरखारनि बेलायाव बिथां प्रमद बर' बिथांमोना गोबां बिटिआरनि दैदेनगिरिमोना दिनै सरखार जायैनि सिगां रायजो राजानि सिगाङाव गोबां बाथ्रा बुंदोंमोन। गरे गरे ट्रेक्टर होनाय, गरे गरे साखरि होनाय, गरे गरे बिथांमोना 75 होनायनि बाथ्रा बिथांमोना गोसोखां। दिनै सोरनि गामियाव सोर साबैसे मानसिया दिनै ट्रेक्टर मोनदों, सोर साबैसे मानसिया दिनै साखरि मोनदों, सोर साबैसे मानसिया 75 मोनदों बिथांमोना गोसोखां। आरो 2 नाम्बार पइन्ट, दिनै जेब्लानाखि 17 बोसोरनि सिगां बिथांमोना गोबां रायजो राजाखौ लानानै राजा लामा होथेदों आरो बेजों लोगोसे ट्रेन लामा होथेदों। लैहोर लैहोर रायजो राजाफ्रा थाखा फैसा गावनि पकेटनिफ्राय गारनानै दिनै अट' भारा लायै बेफोरबायदिनो गोबां गिदिर दिनै मिथिं गादोंमोन। दिनै बिथांमोननि खस्थ' खालामनायनि बिनिमय बिथांमोना दिनै मा होनो हादों। दिनै जेब्लानाखि 17 बोसोरनि सिगां संग्राम खालामदोंमोन बिनि उनाव बिथांमोना बिटिआर एकर्ड खालामफैबाय। बिटिआर एकर्ड खालामफैनायनि उनाव दिनै रायजो राजाफ्रा गोसोखां सोरनि दारै दिनै बिटिआर एकर्ड जाया। बिथांमोना जाय मानसिया जाथिनि हारिनि थाखाय जे बिमा बिफा बिदा फंबाय गासैखौबो दोनथ'नानै दिनै जाय बिथांमोना हाथियार लानानै दिनै संग्राम खालामदोंमोन बिथांमोना ओंखारबोनायनि उनाव दिनै बिटिआर एकर्ड जानानै फैदों। दिनै जाय सासे बिटिआर एकर्ड खालामगिरि, जाय मानसिया सिगनेटरि, बे बिथाङा दिनै दासिमबो जेलाव दङ। रन्जन दैमारि बिथां, दिनै बिथांमोना बख'नानै देखायग्रो अब्ला जोङो फोथायगोन बिटिआर एकर्डआ सैथो एकर्ड होननानै। 3 नाम्बार पइन्टआव आं बुंनो सानदों सोर साबैसे मानसिया दिनै साख्रि होनाय बाथ्रा, दिनै सोर साबैसेया साख्रि मोनखो बिथांमोना गोसोखां। 5 नाम्बार पइन्ट, दिनै जाय बिथांमोना बै समाव बुंदोंमोन हाग्रामा महिलारि दैदेननाय समाव बिदिनो जेबो मावाखै होननानै बाथ्राखौ बुंदोंमोन। दिनै बिथांमोनखौ आङो बुंनो सानो बिथांमोना बबेबा प्रग्राम खालामनो थांनाय, बबेबा लामाजों माबा मोनसे गारि सालायलांनाय बिथांमोना जानो हागौ मिखिबनानैसो सालायो। दिनै बिथांमोनाखौ जोङो मिखिबना सालायो होननानै बुंनांगोन। मानो होननानै बुङोब्ला बिथांमोना 17 बोसोराव जेबो मावाखै होननानै बुंगासिनो दङ। दिनै जोङो बुंनो हायो जे जि लामाजों बिथांमोना थांनानै दिनै प्रग्राम खालामहैदों, मिटिं खालामदों, लामा पिच रड, सेन्ट ग्रेभेल आरो बिदिनो सिसि ब्लक लामाजों दिनै बिथांमोना सालायदों। बिथांमोना मा बे लामा मावनायखौ दिनै नुनो मोनाखै नामा? बिथांमोना बे लामाजों थाबायाखै नामा? बिथांमोना दि जेबो मावाखै 17 बोसोराव बिदि बाथ्रा बुंगासिनो दङ। दिनै बेखौनो जों बुंनो हायो जे 17 बोसोराव मा मावदों जोंनि हाग्रामा सारमोना, रायजो राजाफ्रा गोसोखांनो हागोन। दिनै बै समाव 17 बोसोरनि सिगां 17 बोसोर समाव दिनै हाग्रामा महिलारि सारा जेब्लानाखि सरखार सलायदोंमोन बे समाव जोंनि रायजो राजाफ्रा गोबां बिदिनो सोरबा गैयै मानसिनो गोजांनायाव जोमनो थाखाय खम्बल दिनै होयोमोन। दिनै रायजो राजाफ्रा थाम्फै दावो जाथों होननानै दिनै मुसारि होयोमोन। दिनै उन्दै उन्दै गथ'फोर स्कुलाव थाङो अखा दासि जाथों होननानै दिनै साथा होयोमोन। जब कार्डनि बेलायाव सोरबा बोराय बुरैफोर जब कार्ड दङ बिथांमोननो थाइसे थाइनै साहा लोंनो थाखाय दिनै फैसा साहा लोंनो थाखाय बेफोरबायदि खाबु होयोमोन बिथांमोननो। दिनै बेफोरबायदि रायजो राजाफ्रा गोसोखां दिनैनि समाव खम्बल मोनदों नामा, साथि मोनदों नामा,
स्प्रे मेसिन मोनदों नामा जब कार्डनि थाखा फैसा दिनै बख'नानै रायजो राजाफ्रा थाइसे थाइनै मोनदों नामा फिरि फिरि रायजो राजाफ्रा गोसोखां आरोबाव दिनै आङो बे बाथ्राखौ दिनै गोबां बुंनांगौ दङ नाथाय बिनि थाखायनो बिथांमोनखौ आं खावलायदों बुंनो सानबावदों जाय बिथांमोना दिनै गरे गरे जाय बुस्थुआ डुप्लिकेट जाय बुस्थुआ नङा बे बुस्थुखौ दिनै अरुणोदय दिनै बिथांमोना बहुत नांगौखाय दिनै बिथांमोना रानबायगासिनो दङ किन्तु दिनै जि अरिजिनेल अरुणोदय बे अरिजिनेल अरुणोदया गोजौआव ट्रेक्टरनि सावगारिबो गैया गाहायाव फुद्दुफुल बिबारनिबो सहि गैया आरो जाय बिथाङा अरुणोदयनि जि ट्रेक्टरनि सावगारि आरो फुद्दुफुल बिबार बे फुद्दुफुल बिबार गैयिखौ बिथांमोना मोनदों बे बिथांमोना फैसा मोनगोन आरो जाय मानसिया गोजौआव ट्रेक्टर गाहायाव फुद्दुफुल बिबार दङ बे फंगजाय बिथांमोना बियो मिसलिया दिनै बिथांमोना दिनै गोबां बिदिनो गिदिर गिदिर लेक्सार होबोबाय गिदिर गिदिर बिथांमोना प्रग्राम खालामबोबाय गिदिर गिदिर बिथांमोना खोथा होबोबाय बेफोरबायदिखौ खामानिखौ मावनो हायैनि थाखाय दिनै बिथांमोना जोंनि माखासे बिमा माहारिफोरखौ थगायनो थाखाय बिमा माहारिफोरखौहाय भट होहोनो थाखाय रायजो राजा जाम्बा जाम्बिफोरखौ दिनै फुस्लायनो थाखाय दिनै गोबां बिदिनो दंफां गायनाय सेल्फ हेल्पनि अरुणोदयनि बिथांमोना दिनै फर्म रानबायगासिनो दङ दिनै मिथिगौ जोङो खदाब खन्दक समाव जेबो होनो हाया होननानै मिथिगौ जोङो खदाब खन्दक समाव जेबो बिलाइनो मोना होननानै दिनै माब्रै बेफोरबायदि दिनै खामानि मावनो हाखो दिनै आरो आं मोनसे बाथ्राखौ दिनै आं रायजो राजानि सिगाङाव मोनसे बाथ्राखौ फोरमायनो सानबावदों जोङो लिडारखौ मानो गायसनो जोङो लिडारखौ मानो दैखांहरनो जोङो साफ्रोमबो मानसिया मा थिखादार मावनानै जाग्रा नामा जोङो साफ्रोमबो मानसिया मा सोरबा लिडारनि उन उन खारग्रा नामा दिनै जाय रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय जाम्बा जाम्बिफ्रा दिनै भट होहरो बिथांमोननो नांगौ जेब्लानाखि बिथांनि न'खराव समस्या जागोन जेब्लानाखि बिथांनि न'खराव एडमिसन खालामनो थाखाय थाखा थोआखै 500,000 थाखा बे बिथिंखौ लानानै सोरनिबा लिडारनि उसुङाव गाहैगोन बा सोरबा बिथांनि सिथ्लायाव गाहैगोन बिनिमय सोरबा बायदि लिडारा 500,000 थाखा दैहोहरोब्लानो बेनो बिथांमोननि नोंखौ लिडार गोजौ थाखोआव दैखोहरनायनि बिनिमया बेनो बिनि थाखायनो आं रायजो राजा आइ आफा गासैखौबो आङो खावलायदों हाग्रामा सार सलायनाय सरखार समाव दिनै गोबां मानसिफ्रा बिदिनो साथि मुसारि स्प्रे मेसिन आरो बिदिनो जब कार्डआव थाखा बेफोरबायदि बख'नानै जानो मोनोमोन दिनै बेफोरबायदि डिपार्टमेन्टखौ फाननानै जाजोब्बाय दिनै बेफोरबायदि डिपार्टमेन्टआ गैला जोंनि बिटिसिआव बेफोरबायदि डिपार्टमेन्टखौ दिनै लाबोफिननो थाखायनो जोंनि जानो गोनां दानि एमपि केन्डिडेट खाम्फा बरगयारिसाखौ जोङो दिल्लीयाव दैथायहरनांगौआ आरो जाय बिथांमोना जाथिनि हारिनि थाखाय बिथांमोना मावबोदों बै समाव सिगाङाव बुंदों बिसोरो जि बिसिबां जेलाव एनडिपिफोर दङ बिथांमोनखौ जों उदां खालामगोन दिनै बिसिबां एनडिपिफ्रा दिनै केस नांनानै दङ बिथांमोनखौ जोङो केस उइथड्र खालामना होगोन दिनै बिथांमोना दिनैसिमावबो दिनै गोजान गोजान जायगायाव थानानै केस गानांगौ जायो सोरबाया टट' सालायनानै जायो सोरबाया हाजिरा मुजिरा मावनानै जायो थरे थरे गोसोखां रायजोफोर दिनै जाय खामानिया जाय दानि सरखार सलायबाय थानाय बे सरखार सलायबाय थानाया खुनु रायजो राजानि उन्नति खालामाखै जोङो बिसोरदि बुंदों सान्थि फैबाय बबे मोनसेया सान्थि फैदों जोङो कुइसन खालामदों बबे मोनसेखौ लानानै सान्थि फैदों मा क'क्राझार डिस्ट्रिक्टआव बल खेला होनाया मोनसे उन्नति जानायनि नामा सोरबा एक्स एनडिपिफोरखौ हाग्रानिफ्राय लाबोदों बेल' मोनसे सान्थि नामा जोंनो नांगौ सान्थिया मा दिनै जों गोबां रायजो राजाफ्रा बिदिनो सोरबा लिडारनि सिगाङाव थांनानै अनसुंथाइ हरनाय फरायनो थाखाय सोरबा गैयै मानसिनि न'खरनि मानसिखौ बोखांनानै दिनै साख्रियाव सोनाय दिनै गोबां रायजो राजानि उन्दै उन्दै गथ'फ्रा दिनै मेट्रिक पास जानानै थांबाय पिअ पास जानानै थांबाय एमए पास जाबाय दिनै बिथांमोना दिनै एडमिसन खालामनो थाखाय दिनै हाजार हाजार मानसिफ्रा आंनियाव फन बुयो गोबां मानसिफ्रा आंनाव अनसुंथाइ बिहरो आङो हेफाजाब होगासिनो दङ आरो आं होलांबाय थागोन आरो आंनि माखासे जि बेक्तिगत होनाय बेखौ रायजो राजाफ्रा नुगासिनो दङ दिनै आङो जि बाथ्राखौ बुंदों रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय गासैखौबो आं बेखौनो खावलायदों जे आं जि बाथ्रा बुंदों बे बाथ्राखौ बिथांमोना थने थने गोसोखांजोबनानै जि जायगायाव नोङो नोंनि 5 बोसोर दाम गोसा आसि खनसे भट जानाय बे भट जानायखौ रायजो राजाफ्रा मालाबाबो नस्थ' दा खालाम दिनै जाय बिथांमोना प्रेस मिट होयै दिनै खावलायगासिनो दं रायजो राजाखौ ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै देरहाहोदो
देरहाहोदो जाय मानसिफ्रा दिनै ट्रेक्टरनि सावगारियाव बहन होदो होननानै दिनै बुंदों बेफोरबायदि मानसिया गावनि उसुं खाथिनि मानसिखौ नायनानै देखायग्रो सहाय होनानै देखायग्रो अब्ला मानिगोन जों नों सासे मोजां लिडार होननानै दिनै जाय बिथांमोना दिनै प्रेस मिटनि गेजेरजों बुंगासिनो दङ रायजो राजा जोंना उन्नति जाबाय जोंहा गोबां खामानि मावनांगौ दङ होननानै 4 बोसोराव मा खामानि